गिबियावनो आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामखोबा साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो लाइक्स खालाम। दिनै 23/11/2018 मायथाइ शुक्रबार नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धन्दमा बाथौ थानसालियाव दिनै नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, नलबारि बर' थुनलाइ आफाद, नलबारि जिल्ला पिपुल जइन्ट एक्शन कमिटिया लोगोसेयै मोनसे आर'जनि हाबाफारि लानाय जादों। बे आर'जनि हाबाफारि लानायनि गुबै थांखियानो जाबाय एनडिबिपि दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिबिआर आरो पिपुल जइन्ट एक्शन कमिटिजों भारत सरकारजों आलादा बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनांगौनि थाखाय जाबायदि सावरायनाय सोलिगासिनो दङ, बे सावरायनाया जाहाथे मोगथाङाव महर लायो, थाबैनो जाफुंनानै फैयो। बेनि थांखियैनो जों नलबारि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, पिपुल जइन्ट एक्शन कमिटिया लोगोसे मोनसे आर'जनि हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो बेलासिनि 2 रिंगायाव आङो बै बाथौ थानसालियाव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनखौ नुजाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय, जाहाथे जोंनि जा बड'लेण्ड रायजो मोनफुंनांगौनि सिमां, बे सिमाङा थाबै जाफुंनाय फैयो आरो गामि ओनसोलाव थानाय नखरफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बे आर'जखौ गाबनांगौ। जाय जिखि धोरोमावनो थाया मानो, बाथौ धोरोमावनो थाया मानो, ब्रह्म धोरोमावनो थाया मानो, ख्रिस्टानाव थाया मानो, जेबो धोरोम बासियालासे नेवसियालासे गासैबो गावबा गावनि मोनसे जा लक्ष्य आलादा बड'लेण्ड रायजो, बे रायजोआ जाहाथे थाबैनो जाफुंनानै फैयो, थाब सावरायनाया जायो। 2019 मायथाइनि लकसभा इलेक्शननि सिगां जाहाथे जोंनि बर'फोरनि जा थांखि, बे थांखिया जाफुंनानै फैयो। रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ।